मोनानि माने पाहाराव फैबाय आरो जोङो बेरायनो पुरा नै बैथिं साइज नुदों आरोना बिथिंबो पुरा ओरैबायदि साइज नुदों सेल्फि लानो बिराद मोजां आरोना फिल्म स्टिं लानो मोजां जागोनदां पुरा नै आंजों बैनि सानैया फैफादों आरोना मजा मजा मोरेने का থাকিলে মই ডেইলিকে আহি থাকিলো হয় সঁচা পুরা नै बेसे समायना नुदों ना सिगांथि देखायनो र' पुरा नै नै आंजों फैफानाय सानैया लाजिदो जों बेरायनो फैनायावनो अखा हानानै पुरा जों मालायनि बयलार फार्म सिङाव दंमोन आरो पुरा हादोंमोन माने लोगोफोर बे सब आंनि साबस्क्राइबार गोजा आरोना पुरा लोगो मोनजोबबाय नै साबस्क्राइबारफोरखौ आंनि दिनै बङाइगाव फैनानै आरो नै इथिं साबस्क्राइबार आरो नै इथिं 6 जन साबस्क्राइबारखौ लोगो मोनबाय आरोना माने आं दा बेरायबाय थादों बिखुनजोनाव फैनायाव बेरायबाय थादों आरो आं बेरायनायाव लोगो मोनजोबबाय साबस्क्राइबार लाहानावनो माने हांसो गोदाबाय आरोना जोंनो थांगोन गाबोन थांगोनखाय हांसो गोदाबायनो आरो नै बेसरा दाउदै दैनायखौनो गोदाबाय आरो जोङो हांसो बेदर बिबागिना गोदागासिनो आरोना The next day माने लोगोफोर बेटिखौ आं दा बाना लाबाय आरोना बिखुङाव फारसेथिं बाना लाबाय माने बेटिया उन्दुलांबाय नालाय बेटिखौ बानानै लाबाय आरोना बिमाया एसे थाबायनो खस्थ' जायो नालाय आंखौ बाहोबाय आरो दा एकदम बानानै लाबाय आरो आं टाइट फिटिं बे जोंजों थांफानो नागिरगासिनो दं आरोना जोंखि राजा फिसाया जोंजों थांफानो होननानै बुंदों गाबगासिनो दं पुरा न'निफ्राय लामासिम फैबाय आरो बे थांफानो होननानै पुरा बेटिया आरामनो उन्दुलांदों आरोना पुरा मोजां होनांबाय हाय लोगोफोर बङाइगाव रौता उदालगुरि माने लोगोफोर बिखुनजो न'निफ्राय ओंखारबाय आरो थांनो 1 किल'मिटार थाबायनांबाय आरो बानानै नै बे फिसाखौ पुरा नै दाब्लि आरो गावा होलांगासिनो बाव আমার কথা যাবে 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 माने लोगोफोर दा जोङो बङाइ प्लेटफर्माव फैबाय आरोना ट्रेन गाखोनो थाखाय माने अट' जिराय ओरैबायदि साजोबखाबायना मेंनानै फैबाय दाबो गेप जिरायलायो माने आंथ' माने गसंनानै दंबाय थायो आरोना बिदि आरो एसे गरमजों डिस्टार्ब खालामगासिनो दं आरो उन्दुनो नागिरदों उन्दुनो हायाखै आरोना गरमजों बिटिखौ फुथुनानै दोनबाय आरोना बिमायाबो लोगोसे उन्दुखाबाय आरो सासे बिटियानो गोजौ गाखोनानै दं आरोना पुरा उन्दुगासिनो दं आरो बिटिया
Iting आरो फैनायावनो बरपेटायाव मोनबाय आरो बरपेटायाव आधा घन्टा 1 घन्टासो लाखिबाय आरो 1 घन्टानि उनाव खारफिनबाय आरो जों माने रंगिया प्लेटफर्माव मोनफैयो आरो नामा गारि नेगासिनो दं आरोना थांनो पुरा गंसे लाखिना दोननाया जों खिगार जाबाय आरोना ट्रेनखौनो बारग'लांनानै दा जों हरनि 9:30 ट्रेनखौसो मोनफिनसै आरो गंसेया बारग'लांबाय आरो माने जों मिथिस्लाबासै खर'खौ माला लागायदों पात्ता मोनासै आरोना जों माने लोगोफोरना बिराद गोसोम जाखाबाय आरो ओरैबायदि गोसोम जाबाय आरो अखाबो खोरोमबाय एकदम नुला आरोना 6टाबाबो खोमसि जाजोबखाबाय जानो थाखाय मानसिफोरा मालाय सिलाय जाजोबो बार फैनायजों सम जाजोबखादों माने उन्दुलाङा गेले तो আমাদেরটা গেলে ভেঙে যাবে দেখো কিন্তু দুটোই মিলে বিক্রম দুটো যাবে যুক্তি করবে ওই ভাষা খুলে কম করবে কম করবে না দাম দিয়া